दे आबौ मादि मोनदों नोङो दिनै बे साल बिफां गेजेराव थानानै बिदि दामनो मोननानै मोनदों आरो दे आबौ नामखौ बुंना होदो बेबायदि जागाखौ माने सिमाङावसो थाबायदोंमोन दिनै नाथाय नेपाल रायजोआव फैनानै माने जागायावनो थाबायनो मोनबाय आरो गोजोनदों आरो आबौआ बेसे सम जाखो बिदि दामनाया माने बियो बिदि दामनाया ओरैनो माजे माजे गोसोखांनानै दामबाय थायो आरो माने उदां सम मोनबाला माने मारैबा गोसोखांनानै दामफ्लाङो आरो दायो नोंथाङा अबे जायगायाव दामफैनो मोनखो बिदि बेयो बे नेपालाव नेपालनि साल बिफां गेजेराव ना साल बिफां गेजेराव माने सिमाङावसो थाबायदोंमोन बेफोर जायगाखौ दिनै खिन्थु मोथाङाव मोनबाय आरो नै सिंग्रियाबो थाबायगासिनो